नै लोगोफोर रिएक्सन नायलाय अबाव खारदावनानै मोखाङानो नुवाखै नै मेगनाव बोरैबा नांबा मा जानांगौथाय नै दोलाबाय नायलाय नायखारा एकदम दल'खौनो थाखायाना अबाव जे खारदावहैयो नायलाय नै इसो नायलाय नै खोमोनानो थारला गाबाय आरोना नै लोगोफोर नै नुदों अबस्था बियो हो बेखि मोनसे अबस्था नुदों बुजां गिनाया नुदों हमथालायनायखौ नुदों बुजां गिनाया होगारदो गथ'खौ हेरे ओजा हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दा जों माने सनालिजों आंजों दसे लामायाव बेरायहैनो नागिरदों आरोना लोगोफोर माने देहाखौ एसे मोजां मोनथों होननानैहाय बोरैबा देहा दासान्दि मोजां नङा नालाय ओमफ्राय ओरैनो बेरायहैनोसै आरोना लामायावहाय एसे मोजां मोनो थ' होमबा लोगोफोरजों लोगोसे थाफाबाय थादो दसे बेरायनानै फैनोसै लामासिम बास स्टेन्ड मोनफैबाय नै फैयै फैनानै जेरैजाय लामाथिं बेरायहैनाय आरो बेलासिनि न'आवलाय बेसेबां थाबाय थाबावनो बेखायनो बेरायनोसै दसे हाद्रि गोजा जोबलांनानै दुला मेला नङामोनलै बियो मेला नङामोन प्रग्राम जादोंमोन नै बे लामायावहाय बिदि दाखोर गारफैजोबो आरोना दखानदारफोर मानसिफ्राबो बेयावनो गारफैजोबो लामायावहाय नै बिथिंबो गारफैयोमोन बेखौथ' फोसाबजोब्बाय एकदम माने साफा जाजोब्बाय आरो फोसाबनानै नङाबा माने बांसिनानो नै बेथिंबो गारफैजोबोमोन दाखोर दालाखौ मेला नङालै जयगुरुनि प्रग्राम जादोंमोन बेयाव ठाकुरनि बार्थडे जादोंमोन ना जोब्बाय नम ठाकुर बोखारजोब्बाय आरोना लोगोफोरनो लांबाय माखासे ओमफ्राय माखासे लाङाखै इनिबो दंबावो बोखारगासिनो दङ बोखारजोबाखै आरोना दाबो मेला नङालै मेला सानगासिनो बे खालि मेलाल' होनगासिनो दं सनालिया दाबो बोखारनो बाखि दंबावो नै दासो खनगासिनो दङ थान्दाथार गुसुथार हैसिम बेरायनानै फैसै लामासिम मालाय बोखारदों बे पेन्देलफोरखौहाय पेन्देल लगायनायफोरखौ बोखारदों आरोना बेलासि हांबाय खोमसि जासिगोनानो दसे थाबा लोगोफोरजों दसे बेरायनोसै आराम मोननायनि आरोना ओरैनो माने देहाखौ फ्राद मोननायनि दुरबल मोनदों नालाय देहाखौ मोजां मोनाखै आरोना लोगोफोर बेयावबो लगायदोंमोन नालाय बेयाव लाइट लगायदोंमोन ना नार्सारियावसो गोदान बिबारफोर लाबोबाय नामा ओंखाय बिबार लायनांगौ जोंहा र' स्पटफ्रा आंना माने खालि जानानै दंजोबो आरोना लोगोफोर बिबारफ्रानो गैलिया आरो माने टाइमाबो बिराद खम ना लोगोफोर माने दानि साना माला थाङो फात्ताखौनो मोना आरोना जै माने 12टा बारबाय होनबाथाय माला थाङो फात्ताखौनो मोना लोगोफोर दसे नार्सारियावहाय हाबनानै नायनायनि माने गोदान बिबारफोर लाबोदों नामा नायनोसै जुदि मालाबा लांफैगोन र' आङो गोदान बिबारफोर लाबोदोंबा नायनोसै खोमसि जाबाय फ्रन्ट केमेराया माने बोरैबा नुहांबाय आरोना बेलासि जानायखाय खोमसि नुहांबाय नै लेथ्रा दं नायलांबाय थादो लोगोफोर होनबा जों बेरायनायखौ माथो खालामनो बरिं न'आवबो दे होमबा लोगोफोर नायलांबाय था र' नाया गोजौ नङाना एफा गोजौ नङाना गोदान बिबार लाबोदों दानहाय लोगोफोर नार्सारियाव
धुला नै एसे बालाफ्रा गफंजोबो आरो मेरला लाबोसिगोन हाबफैथ'ला र' मालाबा लांफैनोसैबा हाबफैनोसै लाया गारा आरो हाबफैनोबो लाजियो ना लोगोफोर मेरला बिबार लाबोदों गोदान गोदान मोजां मोजांनो मालाबा फैगोन र' ओरैजाय थांसै बेरायहैनोसै दाहै लामाजों थांनि गान्धीनगरजों क्रिकेट गेलेगासिनो दं आरोना गथ'फ्रा नायाहां बिसिनि क्रिकेट गेलेनायखौ ओरैनो बेरायनोसै नागिरदों आंहा ओरैजाय रेक्सखौ माने खानासो गारबोदों आरोना लोगोफोर जोङो लाबोबायाखै ओरैजाय गान्धीनगरजों बेरायलांनि र' दसे साजायनायावबो खस्थ' साजायनांबाय बिसोरो आरो दा ओइ दाखार आरो दा बोखारनायावबो नै खस्थ' बोखारनांबाय बोखारगासिनो दं आरो एफा माने नै बिसोर लहाफोरा जे बिसोर गायदों बिसोरखौ ओंलै सिथा बिसोरखौ माने लागायनायावबो खस्थ' लागायनांबाय आरो एबार बोखारनांसिगोनबो आरोना बिसोर खस्थ'नो खारनाङा गोलैयोना बिदियावहाय एकदम नै मैला जाजोब्बाय आरोना प्लास्टिक गोजा लोमजोबखाबाय लेथ्रानो खिन्थु बे फिल्डखौहाय फोथारखौ नैबेखौहाय बिसोर माने प्रग्राम बानायफैनानै मोजाङानो जादों आरोना लोगोफोर आंहा एबार माने नैबे फोथारावनो खारनो हासिगोन नैबेथिं खारफैनो दरखार गैलिया बिथिं आरो गथ'फ्रा गेलेगासिनो दंनाहाय क्रिकेट नैयावनो खारसिगोन आङो एबारनिफ्राय ओरैबायदि माने हाग्राखौ मोजां सनजोबदों आरो हाजोबदों ना दे थाबायदो दे आखाइ हमनांला इयाव गारि गैया खिन्थु दा खार होनखायो आं खारनाङा दे खारनाङा हारसिं थाबायनो लुगैनाया नङा न'आव मालाय बेसेबां खारोना सनालि बेखायनो जोंहा बेरायफैदो खारनाङा खिन्थु गोलैगोन होनखायो आं दाखार दे थाबायल' नै बेलाय माथो सावनाय जाखो बेलाय माबा सावदों नै बेवहाय दाखोर सावदों नै गथ'फ्रा क्रिकेट गेलेग्राफ्रा आं एबारनिफ्राय नैबे फोथारावनो खारसिगोन आरो नै बिसोर थांजोबबा बिसोर माने गावसोरनो मैला खालामनायखाय साफाबो खालामनानै गालांगोन आरोना बिसोरो आंना गगा मोनदों आरोना लोगोफोर नै माबाया मोसौ खिया ओमफ्राय गन्थङा बोरैबा मोनदों एकदम मोजां मोनाखै गन्थंखौनो एसेबो गावहा गगा मोनदोंमोन बेबो सनालिया जिनो ओमफ्राय हामबाय आरोना गगा मोननाया खारजोब्बाय गन्थङानो मोजां मोनाखै आरोना लोगोफोर माने गगा मोनदों एसे ओमफ्राय गन्थंखौनो सुखुवा आरोना लानो ओरैबायदि मानो ओमफ्राय गन्थङा मोनायावबो बिदिनो हां थोनो मोनाथ' मा सानावनो जायो आरोना लोगोफोर दहायबो सानाव आं ओरैनो माने मा होनो भिडिअ'थ' नङा आं रिल्स ओरैनो इडिट बानायदोंमोन आरोना भिडिअ'खौनो रिल्स बायदि बेयावहाय दसे ओरैनो माने बिसिनायाव उन्दुग्लांनानै थादोंमोन आरोना ओरैबायदि गन्थङा गोथेजोबनानै होबायना लोगोफोर गुसुना बोथोरा ओमफ्राय एसेयावनो माबायो आरोना बांसिन जासिनो ओमफ्राय माने दासान्दि बाहेरायाव ओंखाम संबाय थानाय जादोंना ओमफ्राय निहिरा सियो माने अराव थाबा गरम मोनो जेकेटबो गाननो हाया गाननोथ' हाया बारु र' जेकेटखौ ओमफ्राय टफि गाननो हाया गरम मोनो अरजों माने हावनो ओमफ्राय गानाबाबो नुबाय माबायदि जादों दा गगा मोनबाय आरोना आङो मा जाखो लाइटखौलाय होखासिगोन ना बिसोर दालाय खामानि मावनांगौ ना बिसोर माने मोनायावबो जेरखम प्रग्राम जायैनि सिगां मा होनो सान मोना मावदोंमोन ना दाबो बोखारनायावबो सान मोना मावो बिसोर आरोना दा माने एसे खम बांद्राय 12था गाहामसिम मावला आरो बै जेरखम प्रग्राम जायैनि सिगाङावहायबा
हाखु दाखु जेनेबा जादुआ जाबाय थानायावहाय सान मोना मावबाय जेनेबा 12टा 1टा गाहामसिम 12टा 1टा मा 2टा गाहामसिम मावोमोन आरोना दा बोखारनायाव देन बेबायदि मावद्रायला आरो दालाय जेनेबा प्रग्रामानो जोबग'खाबाय नालाय टेनसन गैला आस्ते आस्ते मावबाबो बिथिं फैया गोबाव जाथारबायमोन आरोना लोगोफोर बेखायनो ओरैजाय बेरायफैबाय नायलांदो ओरैजाय दाथ' माइबो हाखांजोब्बाय मा नायबावनो दे होमबा लोगोफोर गोलैगोनबा गथ' अबाव सोर गिदिंनायदों बियो सिरिथार ओरैजायबो माने उन्दुनो थोआ मोनगासिनो दासान्दि गोलैयो नै मालाय गोनांफ्रा गोनां मालाय थाखा दं नालाय दं बिल्डिं लुदों आरो बेयाव खिथाबो हाब जा गोजौ बानायखादों बे एसे होखागोन नों गाहायखौ एकदम खोजोबगोन अखा हाबा दै लोमोबो ना अबावसै लोगोफोर बेखायनो ओरैजायबो न' लुगासिनो दं थांला दा एफा गोजान सनानै थांला दा एफा गोजान फै थांफिनसै मालाय ससे बिल्डिं थिखोगासिनो दासो खुन्थिया गायसननांदों न'आव थांफिनसै होनदां रेक्सा हारसिंसोना दा गाबबाय थागोन बियो खानानै गारबोजाबाय जोंजों डिस्टार्ब खालामोना बियो लाबोबाय एकदम माने बोगथिंलाबायो दिनै थुखैनो सानदोंमोन आं रेक्सखौबो ओमफ्राय देहा मोजां मोनैनि थाखायनो थुखैयासै बेखौबो ओरैजाय हाया बांद्राय दाम नङा दां एसे खमसिन ओमफ्राय बै जोंनि गलियावहाय ओरैबायदि दाम ना लोगोफोर हाया बुंनाङा आरो फैदो नै एफा जिं मानो थाबायनांगौ फै थाबायनो रोङोबानो मोनानोसै हनै एम्फौ थायो थांला न'आव थांसै नै खोमसि जाहांबाय आरोना लोगोफोर बेरायनो मोनाखै खुसिथार सनालिया गोबावबो जाबायमोन ना बिदि लामायाव थाबायनो माने टाइमानो जाया आरोना लोगोफोर ओरैबायदि माने टाइमानो मिलाया गारि गैया गोलैगोन गारिथ' गैया र' गोलैबासो दा दिनै बेरायनो मोनलायबाय आरो बेरायनो मोनथ'नाय नंलालाय टाइमानो मिलाया आरोना लोगोफोर ओरैबायदि खामानियानो एखमबाथ' भिडिअखौनो खालामनो टाइमानो मोना होनजायो लोगोफोर ओमफ्राय होनबाबो एकदम माने टाइम दिरुननानै खालामनांगौ जायो हाइस्कुलखौ ओरैबायदि असान्ति मोनबायना लोगोफोर न'आव थांसै आरोना नै मोनाहांबायना दा बारासिन जासिनगोन आरो ओंखायनो न'आव थांग्रोसै होनबा लोगोफोर थ' नायलांबाय थादो न'आव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय नै सनालिया लेखा फरायनो नागिरदों ना दे फरायदो माबा लिरदो ए4 लिरदो ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला आंना खर'a बोरैबा मोनजोब्बाय दे दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर बाय बाय